खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। हाग्रामानि समावनो बिटिसिआव गोजोनखौ फोजोबस्रांदोंमोन। हाग्रामानि समावनो दाङाबाजिया बिटिसिआव फैदोंमोन। हाग्रामानि समावनो सुबुंफोरा थारैनो गावबागाव मोन्थाइखौ लानानै होसिख्रावनो गोनां जादोंमोन। मानोना हाग्रामा महिलारिनि जाबायदि समाजारि बेरेखा हाबा बेफोरनि थाखायनो गावबागाव मोन्थाइखौ लानानै होसिख्रावनो गोनां जादोंमोन। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव राजखान्थिखौ नोजोर बोनानै गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावजों गाव अजद होलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो आथिखालावबो 17 बोसोर बिटिसि सरकारखौ सामलायलांनाय बिपिएफ राजखान्थि दोलोआबो आथिखालनि इउपिपिएल सरकारखौ गोबां अजद होबाय थादों। लोगोसे 17 बोसोराव बिपिएफ सरकाराबो गोबांथार जेबो खामानि मावलाङाखै होननानैबो अजद होबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोबांथार बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारिनि समावनो बिटिआरआव गोजोनखौ फोजोबस्रांदोंमोन। हाग्रामा महिलारिनि समावनो गावजों गाव दाङाबाजिफोरा फैदोंमोन आरो हाग्रामा महिलारिनि समाज बेरेखा गोबांथार हाबाफारिनि थाखायनो बिटिसि ओनसोलाव थानाय गोबांथार रायजो राजाफोरा गावबा गावनि मोन्थाइनि थाखाय होसिख्रावनो गोनां जादोंमोन होनना बुंथिदों। बेनि अनगायैबो आरोबाव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गुबैयै 3 बोसोर 17 दिन सरकार सालायनायावनो बिटिसि ओनसोलाव गोबांथार सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होबाय, जायखौ बिपिएफ राजखान्थि दोलोआ थांनाय 17 बोसोराव मोनबो खामानिखौनो मावनानै होनो हायाखैमोन। बेनि अनगायैबो बिथाङा बिटिसिआव थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनथाम गेदेर थांखिफोरखौ लानानैसो सरकाराव फैदों होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। जेराव बयनिख्रुइबो देरसिनानो गोजोन। बिटिसि ओनसोलाव गासै 35 लाख सुबुंफोरनि गेजेराव गोजोन गायसननायखौ नोजोर बोनानै बिटिसि सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दादों होननानैबो बुंथिनानै होबावदों। गोदान बोसोरनि समावनो मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया 3 जानुवारि खालि देरगावआव मोनसे गिलु-फालु लामानि जाब्रथाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे खौराङा आथिखालाव ओनसोलावनो लोगोसे गासै रायजोआवनो जोबोद गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देरगावआव बे घटनाया जादों, जेराव थारैनो गंसे गामिनिफ्रायनो माखासे मानि सुबुंफोरा गंसे गारिजों पिकनिक जानो होननानै ओंखारबोनाय समावनो थारैनो बे जाब्रथाया जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गुबैयै बे जाथाया देरगाव ओनसोलाव जादों। थारैनो बे जाथायाव गुबैयै गंसे खयलाजों आबुं ट्राक लोगोसे पिकनिक जानो थांनाय बासनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे सौग्रावनाय लोगो लोगोनो बे गारियाव जेसेबांनाखि सुबुंफोर एबा पिकनिक जाग्रा दावबायारिफोर दंमोन बिथांमोनहा गासिबो मोनसे नङा मोनसे जखम जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बे जायगायावनो गासै 12 जन सुबुंफोरा रुंसारि जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो सासेबो सुबुङानो जोखोम जायालाफासिनो थायाखै। नंगौ, बे खौराङा आथिखालाव गासै हादरनाङैनो गोसारनायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो भारतनि हादरनि
गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गासै रुंसारि जागिरि बिथांमोननो 2 लाख करि होनो थाखाय खावलायदों लोगोसे आरो गासै जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 राङै गथायनो थाखायबो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि जाथाया मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो सोमजिबाय थानायखौ नुदों लोगोसे गुबुन गुबुन बोसोरावबो बेबायदिनो जाथायफोरा गोदान बोसोरनि एबा पिकनिक जानो थांनाय समाव एबा पिकनिक जानायनि नामाव गोबांथार बेबायदियैनो सुबुंफोरा रुंसारि जाबाय थानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि सेरफांगुरि इ-रिक्शा एस'सिएशनआ फिन सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार हान्थामेला बिफाननि मोनसे नटिफिकेशननि गेजेरजोंनो थारैनो बे सोमावसारनाया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगायाव एबा गुबुन गुबुन एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार ओनसोलावनो इ-रिक्शा एस'सिएशनफोरा सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव सेरफांगुरि ओनसोलाव थानाय सेरफांगुरि इ-रिक्शा एस'सिएशनआ मोनसे सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि साननैसो सिगांनिफ्रायनो क'क्राझार हान्थामेला बिफाना मोनसे नटिस फोसावनाय जादोंमोन, जाय नटिसआव थारैनो इ-रिक्शा सालायग्राफोरखौ नोजोर बोनानै एबा आथिखालाव ओनसोलाव गोबांथार एक्सिडेन्टफोरा जाबाय थानायखौ नोजोर बोनानैनो हान्थामेला बिफाना थारैनो क'क्राझारनि गुबुन गुबुन सोहोर एबा हाइवेआव सालायनाय इ-रिक्शाफोरखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। अदेबानि इ-रिक्शाफोरखौ गामि सिंफोरावल' सालायनो बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो रिक्शाखौ नोजोर बोनानै फुंनि 6 रिंगानि सिगां जाहाथे रिक्शाखौ रावबो बरना, बेनि अनगायैबो मोनाबिलि 6 रिंगानि उनावनो रावबो जाहाथे इ-रिक्शाखौ बायजोआव बहना, बेबायदि मोनसे नटिफिकेशन होनाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो गोबां इ-रिक्शा सालायगिरिफोरा गावबा गाव जिउ खुंनायखौ नोजोर बोनानै थारैनो जिउ खुंनायाव प्रब्लेम एबा जेंनाफोरा नुजाथिदों होननानै बिथांमोनहा गोख्रों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो मैयानि सोमावसारनायनि गेजेरजों थारैनो बिथांमोनहा बेखौनो सरकारनिसिम दाबि दैखांदों जे थारैनो इ-रिक्शा सालायग्राफोरखौ एबा इ-रिक्शानि बेबायदि नटिफिकेशन एबा बन्द' खालामनायखौ बोखारनानै होआब्ला फैबाय थानाय समाव थारैनो बेनि हेंथायै फैगौ इलेक्शनावसो जोङो दिन्थिगोन होननानैबो बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गहपुराव जानाय ब्रह्म धोरोम आफादनि जथुम्मायाव बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि जगेश्वर बाबानि मोनसे मुसुखाबो बेखेवहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गहपुर ओनसोलाव गोबांथार जौगाखांनायनि अन्थाइ खाम्फाफोर गायसननायखौबो नुनाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गहपुराव थारैनो खुंगा 40 बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे 13थि बोसोरारि जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो बेनि अनगायैबो 33थि बोसोरारि जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, बे मोनथाम आफादजों जथाय खुंजानाय हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोबांथार जौगाखांनायनि हाबाफारिफोर बेखेवनायजों लोगोसे ब्रह्म धोरोमनि थाखाय गोबांथार बेबायदि मोजां हाबा मावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सनितपुर आरो गहपुर ओनसोलजों गोबांथार हाबाफारि मावफुंनो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बे जायगायावनो गोबांथार जौगाखांनायनि माखासे हाबाफारिफोरखौबो बिथाङा फोरमायथिनानै होबोयो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बांगालदबा गेलेग्रा गुवार फोथाराव 25थि जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव आसाम फुटबल क्लाबनि बानजायनायाव थारैनो देग्लाय 2023 आरो 24 मायथाइनि फुटबल चेम्पियनशिपखौ बादायलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायखौ गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो नाथाय देग्लायनि 25थि जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव हगारनाय बे फुटबल चेम्पियनशिपखौ थारैनो आसाम फुटबल एस'सिएशनआ बानजायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुसुखायाव बिबार बावजेननानै गोबांथार बेसेन गोसा बिबुंथि लाखियो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो थारैनो जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङाव हगारनाय फुटबल चेम्पियनशिपनि फिरफिलाखौ गुबैयै बिरहोनाय जायो आसामनि सासे एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा। बेनि अनगायैबो आरोबाव बे हाबाफारियावनो बिटिआरनि
EM रनजित बसुमतारीजों लोगोसे माधव सेत्री आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मेलेमजिबि आरो MLA जयन्त बसुमतारी बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै मैखोमै जाफुंसार होदों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। सिगाङाव MP इलेक्शन फैगासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानै जोंनि BTR ओनसोलावबो इलेक्शननि जाग-जगार खालामनायफोरा सोलिबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो दायो BTR ओनसोलाव थानाय गासैबो राजखान्थि दोलो जेरै BPF, UPPL, GSP गुबुन गुबुन दोलोफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै गोबांथार मेल मिटिं लाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। बेनि अनगायैबो गोबांथार सोद्रोमाफोरानो गावबागाव राजखान्थि दोलोफोर सायख'नानै लानायाव होंगो-दोंगो जालायनायखौबो नुनो मोनबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव दिहिरा ब्लक कमिटिखौ थारैनो GSP राजखान्थि दोलोआबो दानानै लाबाय होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो मैया गोदानै दिहिरा ब्लक GSP दोलोनि आफादगिरि महरै चन्द्रमहन हालैखौ आफादगिरि महरै दानानै लानाय जायो। लोगोसे जादब दासनो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ होनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै आलासि महरै बाहागो लाहैदोंमोन BTRनि EM गणश्याम दास बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै GSPनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि गोबांथार जेंना-जेंगोनाफोरखौ लानानै हाबा मावगोन। बेनि अनगायैबो हानि मोनथायखौनो सिगाङाव दोननानै GSP दोलोआ हाबा मावगोन। बेनि अनगायैबो थारैनो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला आथिखालाव हानि फोरमान बिलाइफोरखौ रानबाय थादोंब्लाबो नाथाय खालि मुङावल' हानि फोरमान बिलाइ राननाय बायदि जादों होननानैबो बुंथिनानै होबावदों। गोजोन्थों।